गिबियावथ' मा होनो बिटिआर ओनसोलाव मानसिया सिनायोमोन दाथ' गाब गाब जायगानिफ्राय फैयो हमना ला क'क्राझारानो जा चिराङानो जा उदालगुरियानो जा बेबायदि कार्बि आलं बेबायदि जोंनि असमनि बाहेरनिफ्राय फैदो बिहारनिफ्राय आरो जोंनि असमनि बाहेरनि जोंनि बर'नि हारिनिनो मोनसे वेस्ट बेंगलाव रेस्टुरेन्ट दङ बेयावबो जों वाल आर्ट खालामनो थांगोन आर'नाइ आरो वाल आर्ट खालामनो आरो रिसेन्टलि जोङो गाबोननो थांबाय जोङो थांगोन गाबोन थांगोन जोङो गलाघाट डिस्ट्रिक्टआव ओजाहाय जोङो मोनसे गेदेर मोनसे प्रजेक्ट लादो बेयावहाय जों गाबोननो 3 एग्जाम सोलिबाय दङ एग्जामखौ फोजोबनानै जोङो हराव बायमा रेस्ट लानानै गाबोन फुङाव जों ओंखारलांगोन गलाघाट डिस्ट्रिक्टआव ओजाहाय जोङो डिजाइन होनो दाखालि बबेबा जोंनि बड'सा जादोंमोन बिनि उनाव नोंथांखौ रायजो ई खेत्रआवबो मिडियायाव नुनानै खायफाया बुंदो जे आंनि लोगोफोरानो जा नायबा गामिनि सुबुङानो जा जायफोरा गोजानाव दङ जोंनि असमनि बायहेरायाव दङ बिसोरबो प्राउड फिल खालामदो जे नों बेबायदि मोजां खामानि मावबाय दङ जे दिनै मिडियाबो नोंखौ नागिरना मोनदो बेखौ नागिरबाय दङ नागिरना नोंखौ लाबोदो दिनै आरो जोंबो नुनानै जोबोद मोजां नांदो होनदो जाहाथे मिडिया बुंनो दिसो जे बड'सा निउसखौबो जाहाथे जोंनिफ्राय साबायखर थाबाय होनना बुंनो आंनि लोगोफोरा जायफोरा बाहेरायाव दङ खारन एसे बाहेरायाव दिनै फिसानिफ्राय मोनसे एम दङमोन जे आङो आर्टनि लाइनाव थांगोन बेनिखायनो आंनि लोगोरा जेसेबां लोगो दङ गथाय दिनै डिफेन्सआनो जा बेबायदि गुबुन मास्टारनि पसन्द जा बिसोर साकरि हाबजोबनो दङ आङो खारन फिसानिफ्राय आंना एम गैयामोन जों साकरि हमना ला साकरि लाइनाव थांगोन आंनि एमआ बेनोमोन जे आर्ट इज माइ लाइफ यानि सावगारिनि आंनि जिउ आरो सावगारिनि आंनि जोबथा होननानै आङो बे लामाखौनो आङो दिनै गावनो बासिना लानाय जादों बेनि थाखाय आङो बायमान जौगानो हादों बे लाइनाव थेंक इउ बेवहाय नोंथाङा दिनै आर्टनि एग्जाम लादों बेसेबांसो फरायसाया एग्जाम होदों गिबियाव खुलुमबाय जोंनि आर्ट एकाडेमि टिमनिफ्राय आङो बेनिफ्राय दिनै जोंनिया एग्जामाव स्टुडेन्टआ दिनै होदो दिनै 359 जन होदों दिनै स्टुडेन्ट केन्डिडेट बेयाव केन्डिडेट स्टुडेन्टआ थागोन क्लास PP1 निफ्राय यानि प्रि प्रिपेरेटरिनो फार्स्ट गिबि क्लास ओमफ्राय PP1 PP2 PP3 सिया मोनसे स्टेप ओमफ्राय क्लासआ थायो आध्या मध्य पुर्ण बेनिफ्राय जोंनि आरो डिप्ल'मा कर्स फैयो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार थार्ड इयार 4 इयार 5th इयार 6th इयार 7 इयार बेबायदि कर्स थायो डिप्ल'मा कर्स दिनै बेयावहाय होगोन PP1 निफ्राय दिनै होगोन PP1 निफ्राय थार्ड इयारसिम दिनै स्टुडेन्टआ दिनै एग्जाम होबाय दङ बेयावहाय तामुलपुर ओनसोलनि रायजो राजा बा फरायसाफोरखौ मा बुङो बे बेलायाव नोंथाङा बे बेलायाव तामुलपुर ओनसोलनि स्टुडेन्ट आरो गार्जेनफोरखौ आं बेखौनो फोरमायनो नाजायो जे नोंथांमोनाबो दा बर्थमान बहुद स्टुडेन्टआनो दानिया सावगारिखौ नागिरो सावगारि लाइनाव फैनो गावनि डिसिप्लिन लोगोसेयाव आरो गुबुनखौबो जाहाथे डिसिप्लिनजों सोलोंहोनो हायो सावगारिखौ दा बिभिन्न बिथिङाव नांगौ जायो हमना ला गावनि आखरखौ मोजां खालामनायानो जा बेबायदि आरो जोङो मोनसे जुदि बिल्डिं लुनो थाङो बेबायदि कनस्ट्राक्सननि मोनसे नक्सायानो जा बेफोर बिथिङावनो गिबि हिसाबै जों मोनसे जाहाथे नक्साखौ बनायनो थाखायबो नांगौ जायो बेबायदि कलेज दङ कलेजाव जुदि थाङो साइन्सआव फरायो इन्जिनियाराव फरायो बेबायदि डाक्टराव फरायो बेफोरावबो जों गिबियाव प्रेक्टिकेल हिसाबै जोंनो बहुद नांगौ जायो खारन आगोलाव जितु आं रोङै कलेजाव फरायबोदोंमोन आंनि लोगोआ साइन्सआव फरायबोदों बियो बेनि प्रेक्टिकेलखौ फ्राय बांसिन आं खालामना होनो गोनां जायोमोन खारन इयो आगोलाव सावगारि सोलोङाखैमोन बेनिखायनो इयो सावगारिखौ बोनो फ्राय आंखौनो होजोबोमोन आरो ड्रयिं खालामनो मारै खालामनांगौ बेनिखायनो किसुमान एनाटमियानो जा बाय'लजियानो जा बेबायदि आङो बेनिफ्रायबो प्रेक्टिकेल लानो हालांदोंमोन जुदिअ साइन्सआव फरायाखैबाबो गिबियावनो रायजो राजानिसिम आंनिया बहुद हामलायनाय थाबाय गाबोन बहुदानो आंखौ फेसबुकआनो जा इन्स्टायानो जा आरो इउटुबानो जा बयहाबो आंखौ अननाय होबाय दोङो जाहाथे आरो जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे आरो नोंथांमोननिसिम आङो अननाय मोनो जाहाथे जौगालांनो हायो आंनि लोगोसे आंनि टिम आरो उथिबोनाय सामखौ जाहाथे आङो आर्टनि लाइनाव जाहाथे इसोरखौ जौगाहोनो हायो माबा दिन्थिलांनाय लाइनखौ आं बेनि थाखाय गावनि गोसोखौ होनानै नाजाबाय दोङो आरो आंनि टिमाव बहुत एक्टिभ इसोर आंखौ जेसेबां जेरैबायदि हेल्प नांगौ बेबायदि हेल्प खालामबाय दोङो जायनि माबायाव
मेन जाबाय आं टीमा दिनै स्ट्रं भाबै खामानि मावनायखायनो आङो दिनै जौगाहोनो हादों मोनसे जायगानिफ्राय नायबा मोनसे जिल्लानिफ्राय मोनसे गुबुन जिल्लायाव लासै आङो बेबायदि खामानिफोरखौ मावनो थांनो हादों नायबा मानसिफोरा बेबायदि खामानि मावनायखौ आरनाय डिजाइन जा वाल आर्टआनो जा बेबायदि गुबुनखौ सोलोंनायानो जा बेबायदि बिथाङा आंखौ टीमा बहुत हेल्प खालामदो बिनि थाखाय आंनि टीमखौ आङो बहुत गिबियाव साबायखर थाबाय इसोरनिसिमबो साबायखर थाबाय इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन 14 इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बिएड नङाब्ला डीएलएड कर्स लानाय जानांगोन फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन